खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 18 अक्ट'बर 2023 बारायजायो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। एन्टि करप्शन बिफाना कामरुप डिस्ट्रिक्टनि सासे एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट कमिशनारखौ रां जाख्ल'नाय केसनि थाखाय उदाङै एरेस्ट खालामदों। हमजानाय मावथिनि मुङा जाबाय दीपांकर कलिता। बियो गावनि डिपार्टमेन्टआव सोरखारि फाइलखौ पास खालामना होनो थाखाय रां जाख्ल'दोंमोन आरो रां लाबाय थानाय समावनो उदाङै एरेस्ट खालामजादों। मध्य प्रदेश रायजोनि रेवायाव सासे 12 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ फरायसालिनिफ्राय न' फारसे थांबाय थानाय समाव थाबायनानै थांबाय थानाय समाव लामा ससेयाव सासे सेंग्राया गावनि गारियाव लिभ होगोननानै गारि सिङाव दैखांना लांनानै जिनाहारि खालामखांनायनि उनाव हिनजावसाखौ गामियाव दोनफैदों। उनाव हिनजावसा गथ'आ गासैबो जाथायखौ न'खराव फोरमायनायनि उनाव न'खरनि मानसिफोरा पुलिसनो केस होयो आरो दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजायो। हमजानाय दायनिगिरि बिथांनि मुङा जाबाय अनजानी केवट, 23 बोसोर बैसोनि। महाराष्ट्र रायजोनि लातुराव गेसनि बिलुन फानग्रा सासे फालांगिरिया बिलुनाव गेस सोबाय थानाय समावनो बिनि बिलुन सोग्रा गेसआ हरखाबै गेस सिलिन्डारा ब्लास्ट जाना होनायाव फालांगिरिया जिउ गोमानांगौ जादों आरो साखाथि फाखाथियाव थानाय गासै 9 गथ'फोरा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय गथ'फोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। थैनाय बिलुन फानग्रानि मुङा जाबाय रामानामदेव। मोनसे गिथाव बाथाव आरो खास्रि बिस्रि जाथाय। आसामनि बकाखाताव सासे हिनजावसा गथ'खौ सासे 50 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा जिनाहारि खालामनानै बुथारनानै गारना दोनदों। गथ'आ थांनाय 12 अक्ट'बरनिफ्रायनो न'निफ्राय गोमादोंमोन आरो जाथायनि सायाव गथ'नि न'खरनि मानसिफोरा गथ'खौ गोमादों होननानै पुलिसनो केस होनायाव पुलिसआ जाथायखौ नायबिजिरनानै दायनिगिरि दुथांखौ एरेस्ट खालामनानै गथ'नि गोथै सह'खौ हाग्रा ओनसोलनिफ्राय बोखांनो हादों। दायनिगिरिया बे जाथायखौ खालामनानै खारखुमानानै दंमोन बा सिरि दंगासिनो दंमोन। उनावहाय एरेस्ट खालामजाबाय आरो दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय खगेन मुन्डा आरो खगेन मुन्डाखौ ओनसोलनि मानसिफोरा फासि होनांगौ होननानै दाबि खालामनाय जादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गले गले मैदेरनि उदखार सोमजिगासिनो दङ। हाग्रा ओनसोलनिफ्राय लानानै गामि ओनसोलावबो मैदेरनि उदखारि सोमजिगासिनो दङ। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय बालुकडुबि ओनसोलाव सासे आइजोआ हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै बुथारजादों। बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय मेहबुबा आलम आहमेद। आङो खुलुमबाय, आंनि मुङा कर्ण मुसाहारि। आं बिए 3rd सेमाव फरायो आरो आंना मेजरा पलिटिकेल साइन्स। आं दिनैनि नैबे बिसायख'थियाव बे आजिर এই নিৰ্বাচনত হালবাৰী কলেজৰ যিটো নিৰ্বাচনত আজি মই জয়যুক্ত হৈ বহুত আনন্দিত হৈছোঁ। কাৰণ মোৰ সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে মোক বহুত আশা ভৰসাৰে জয়যুক্ত কৰিলে ভোটটো, মূল্যৱান ভোটটো দি কিনে। আৰু মই সেইটোৱে কওঁ যে মোৰ লগত সকলো ধৰণৰ সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে মোক মিলি জয়যুক্ত কৰিলে আজি। আৰু মই আজিৰ পৰা যিটো আজি মই জয়যুক্ত হ'লোঁ, মোৰ যিটো নিজৰ নিজৰ পষ্টত जाय पस्टआव जाय देरहादों बिथांमोनजों आं बडियाव लोगो जानानै गासिबजोंबो मोजाङै सावरायनानै सारमोनजों मोजाङै मिलायनानै बे कलेजनि जौगानाय, कलेजनि मोजां, कलेजৰ কাৰণে ভাল, कलेजৰ উন্নতিৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ ভাল সকলো কাম মই কৰিবলৈ পাৰিম বুলি মই আশা ৰাখিলোঁ। লগতে মই আজিৰ সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ। नोंथांजों सोर कन्टेस्टआव गेलेदोंमोन आरो बेसेबां भटआव नोंथाङा देरहासार जानो हाखो होनना फोरमायहरगोन। आंनि कन्टेस्टआव दंमोन गोख्रों दि दलनि गोजोनसार बसुमतारी, ओमफ्राय लोगोआव आं थाबाय। आङो दिनै 324 भटआव देरहानो हादों। गोजोनसारा बेसे मोनदोंमोन? आंनिसाय जिहेतु गोजोनसार बसुमतारीया मोर কৰি 90টা ভোট কম পাইছে, মই 90টা বেছি পাই কিনে এই আসনত জয়যুক্ত কৰিছোঁ। कलेजनि गोबां बिसायख'थि सालबारि कलेजावथ' बिदि जेबो जेंना जायाखै। जोंनि कलेजनि जिथु इलेक्सन बियो सिम्पलैनो थांदो, कलेजनि रुल बायदिनो थांदो, बेखायनो जेबो दावराव दावसि जायाखै। फैबाय थानाय समाव नोंथाङा कलेजनि माबायदि जौगानायनि खामानि आरो फरायसा फरायसुलिफोरखौ माबायदि अनसायलांगोन होननानै फोरमायगोन। फैबाय थानाय समाव आं आंनि इउनियन बडिफोरजों गासिबो मेम्बारजों लोगो जानानै মই আহি থকা দিনবোৰত মোৰ গোটেই ইউনিয়ন বডিৰ মেম্বাৰসকলৰ লগত ভালদৰে মিলা প্ৰীতিকৈ থাকি কলেজৰ উন্নতিৰ কাৰণে, কলেজनि मोजांनि थाखाय, जौगानायनि थाखाय आरो स्टुडेन्टफोरनि प्रब्लेमफोरखौ, जेंनाफोरखौ बा स्टुडेन्टসকলৰ प्रब्लेमবিলাকon जे মই ভালদৰে মই সমাধান কৰিম বুলি মই আশা ৰাখোঁ।
मोनाबिलि समनि मिडिया नोंथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर जासिहरबाय दिनै जोंनि सालबारि बिसायख'थियावहाय नोंथांमोना नुजाफैनो हादों आं दिनै बे फरायसालिमानि बिसायख'थियावनो आं प्रेसिडेन्ट महरै गसंदोंमोन नाथाय आंनि बिजाथि बेरेखा बिजाथि गैया बेरेखा बिजाथि गैयैलाय आङो दाख्लैबावैनो आं देरहाखादों होननानै आंखौ बयबो मिथिदों आरो आं देरहाखादों आं देरहाब्लाबो आं गोजोननाय गैया जे जेराव आंनि थाखाय बेरेखा बिजाथि गैया बेरेखा बिजाथि थाबाथाय दिनैनि बे बिसायख'थियाव एसेब्लाबो आङो देरहाब्लाथाय गोजोननाय मोनगौमोन नाथाय बेरेखा बिजाथि गैया अब्लाबो गोजोननाय मोनाखै थेवब्लाबो आङो मोजां मोनदों जेराव आंनि बेरेखा बिजाथि गसङासै बेरेखा बिजाथि गसंनो थाखाय आङो जोंनि सालबारि फरायसालिमानि फरायसाफोरखौ आङो साबायखर जासिहरदों माबे मासियाव सोर देरहादों बेखौ फोरमायगोन नामा औ फोरमायगोन दा सिगाङावहाय बेरेखा बिजाथि गैयालासिनो देरहानाया गासै 8 जनमोन बिथांमोननि मुङानो जादों प्रेसिडेन्टआवहाय आंनोमोन देबजित बसुमतारी आरो एडिटर सालबारिनि एडिटरावहाय जाबाय बैथिवारी बेबो बिजाथि गैयामोन लेटारेल सेक्रेटारि बिपुल सरगियारि बिथाङाबो देरहाखादों मेजर गेम सेक्रेटारि हेमन्त दैमारी बिथाङाबो बिजाथि गैया बेरेखा बिजाथि गैया बिथाङा देरहादों एथलेटिक गेम सेक्रेटारि बिथाङाबो बेरेखा बिजाथि गैया सानसुमा बसुमतारी बिथाङा देरहादों आरो थार्ड सेमिस्टारनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ स्मिथा राफा बिथांनिबो बेरेखा बिजाथि गैया बिथाङाबो देरहासार जानो हाखादों आरो 5 सेमिस्टारनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ उफुर्ब बसुमतारी बिथांनिबो बेरेखा बिजाथि गैया बिथाङा देरहाखादों बिनि अनगायैबो आरो दंबावो जे 1st सेमिस्टारनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ बिथांनिबो बेरेखा बिजाथि गैया बिथांनि मुङानो जादों सोरां बसुमतारी बिथाङाबो देरहासार जानो हादों आरो दिनैनि बिसायख'थियावहाय भाइस प्रेसिडेन्टआवहाय देरहासार जानो हादों अमित बसुमतारी आरो अमित सरगियारि आरो जेनेरेल सेक्रेटारियावहाय देरहानो हादों करुणा मोसाहारि आरो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियावहाय देरहानो हादों बिबेका ब्रह्म आरो माइनर गेम्सआव देरहानो हादों जोंमा केरकाटारि आरो बयस कमन रुमावहाय देरहानो हादों प्रणब बसुमतारी आरो गार्ल्स कमन रुमनि सेक्रेटारियावहाय देरहानो हादों सनिका मोसाहारि आरो ससियेल सार्भिसाव देरहानो हादों रुपम मोसाहारि आरो कालचारेल सेक्रेटारियावहाय देरहानो हादों इरागदाव सरगियारि दा बिथांमोन गासै 19 जन बिजाथिफोर दं बावहाय दिनै आं बिनि फारिलाइखौ देरहालांनायनि उनाव माबायदि खामानि मावनायखौ लुगैयो नोंथाङा मावजानायखौ लुगैयो जितु कलेजनि सायाव आं बिथांमोनखौ मावजानो लुगैयो जे जि कलेजनि कनस्टिटिउसन दङ आरो कलेजाव जि मावनांगौ हाबाफारि दङ बे कनस्टिटिउसनाव दङ बिबानखौ माबायदि सामलायनांगौ बे कनस्टिटिउसन दङ बिथांमोनखौ आं कनस्टिटिउसन संबिजित बायदियै आं बिथांमोनखौ मावलांनो थिनदों आरो गुबुन प्रग्रामाहाय जाफादेरनाय जायो सरजाफादेरो मालाबा बेफोर प्रग्रामखौहाय अकस्मात फैनाय जायो बेफोर प्रग्रामखौ जोङो मोजां सामलायलांगोन होननानै आं बिथांमोनखौ हास्थायो आं बेखिनिखौनो बुंबाय गोजोन्थों गिबियावनो बयनिसिमबो सालबारि फरायसालिमानिफ्राय मोजां हामलायथिखौ बावहरनाय जाबाय दिनै सालबारि फरायसालिमायाव 2023 आरो 24 बे सोलोंथाइ मायथाइनि थाखाय फरायसा गौथुमनि बिसायख'थिया जानानै थाङो बे बिसायख'थियाव जोंहा गासै मोन 19 पर्टफलिय' एबा बिफाननि थाखाय जों इलेक्सनखौ खुंदोंमोन आरो बे मोन 19 पर्टफलिय'नि मादाव गासै मोन 9 पर्टफलिय'आ आनकन्टेस्टेड उइनार जोंहा जादोंमोन जायफोर केन्डिडेट नमिनेसन फिलआप खालामदोंमोन बिसोरनि हेंथायै आरो गुबुन सासेबाव केन्डिडेट गैयैनि जाहोनाव बिथांमोना आनकन्टेस्टेड उइनार जालांदोंमोन आरो बिनि उनाव गासै मोनगु जिथु बिजाथिफोर एबा आयदा बिफान बे बिफाननि थाखाय जोंहा दिनै फरायसालिमायाव इलेक्सन जानानै थाङो आरो बे इलेक्सनाव जोंनि फरायसालिमानि जेब्ला बनाफाइड स्टुडेन्ट बे स्टुडेन्टफोरा जोंहा माबा जायो भटार्स जायो गासै 1246 भटार्स दंमोन बे भटारफोरनि गेजेराव गासैबो भटारफोरा दिनै फैजोबाखै बायदि जाहोनाव फैयाखै भटिंनि जितु पार्सेन्टेज बियो 51 जानानै थाङो आरो गासै जितु इलेक्सन जितु बिसायख'थि बे बिसायख'थिया दिनै खुनु दावराव दावसि गैयाब्लानो बिराद सान्थियै जानानै थाङो जों बेखौ कलेज न'खरनिफ्राय जोबोद गोजोननाय फोरमायो दिनै जिएस हिसाबै सोर जिएस हिसाबै जोंहा कर्ण मोसाहारि बिथाङा देरहासार जायो
बिथांनि दैदेननायावनो जोङो फैगौ जितु एकाडेमिक इयार सोलोंथाइ बोसोर बे बोसोरखौ फरायसा फरायसुलिनि जायफोर जेंनाफोर दं बे जेंनाफोरखौ बिथाङा फरायसा फरायसुलि जानानै एड्रेस खालामगोन आरो बिथांनि नोजोर हिसाबैनो फरायसा फरायसुलिया जौगालांनानै जितु गावसोरनि गांनाय उखैनाय जितु सुफुंनाय बे सुफुंनायखौ बिथांमोना मावफुंगोन होननानै जों सानो आरो बिथांमोननि जितु आरजि बिथांमोननि जितु हास्थायनाय बे हास्थायनाय हिसाबै जोंनि फरायसालिमायाबो सामलायगिरिया बिथांमोननि गांनाय उखैनायखौ सुफुंगोन होननानै जों आसा खालामो। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।